हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आङो नोंथांमोननो खोन्थानो लादों बे रादाबा स्पेसियेलि COVID-19 बा कर'ना भाइरासनि सोमोन्दै जागोन नोंथांमोना बेखौ नायलांदो जोंनि आसामाव ओरैबायदि बारानिफ्राय बारा जाबाय दिनै माने थांनाय हरावनो 100 जननि बारा मोनदों हरसेयावनो माने नोंथांमोना नायबानो जाबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय हरनि 11:12 माने बेखौ आपडेट खालामना होदों बेवहाय माने 89 निउ केसेस मोनदों जाहैदों ना 89 जन मोनदों ने थांनाय हरावनो बियो जाहैबाय नै कामरुपनिफ्राय 30 जन आरो 17 तिनिसुकिया आरो 14 जन गुवाहाटी आरो 14 जन धुबरी आरो 10 जन काछारनि 10 जन आरो 4 जना जाहैबाय धेमाजिनि आरो बिनि उनाव मोनबावदों बिबो हरनि 12थायाव आपडेट खालामना होनाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिबो जाहैबाय 33 निउ केसेसनो 33 जन 89 आरो 33 बेसेबां जाखो 100 प्लास जाबायना बेजों आरो मा जाबावदोंनो दाख्लैबो 100 प्लास मोनदों दे ओमफ्राय मैया 30 जन मोनदों ओमफ्राय आरो दिनै हराव थांनाय हराव बेसेबां मोनखो 89 जन आरो 33 जन बहाय 33 अबाव मोनदों गलाघाटनिफ्राय मोनदों 11 जन आरो 11 जन मोनबावदों बिश्वनाथ सारियालिनिफ्राय आरो उदालगुरिनिफ्राय 9 जन मोनदों दे आरो दरंनिफ्राय 2 सानना नायदिनै उदालगुरियावबो बारानिफ्राय बारा जाबाय दाख्लै सासेसोल' जादोंमोन सानैसोल' जादोंमोन दायो खनसेनो 9 जन फैबाय दे ओमफ्राय दा टटेल जोंनि आसामाव बेसेबां जाखो 1057 जन पजिटिभ जाबाय आरो जोंनि देहायाव गासै जाजेननायनिफ्राय ओमफ्राय बे 1057 जननिफ्राय 125 जना बारग'बाय आरो दासिमबो जोंनि आसामनि सुबुंफोरनियाव एक्टिभ जानानै दङ 925 जन ओमफ्राय थैनाया गासै 7 जाबाय नोंथांमोना साननो नाङा दे लकडाउना बारायनाय नंला होननानै दिनैथ' 30 जुन नालाय सरि जुनलायनो मे 30 मे बे 30 मेनि उनाव माने लकडाउना बारायनाय नंला जुनाव माने खुला खालामसिगोन बिदि साननो नाङा दे आंनिबा आसाम सरकारा बेखौ बारायबावगोन मानो होनना बुङोबा दासो दिनै मैया दाख्लैसो सानसेयावनो 100 जन बारा बिदि बारायदों आरोना अब्लाथ' लकडाउना बारायबावनो हागौ आरोना माखासे नेम बा माखासे गाइडलाइन्सफोरखौ माने सोलाय सोल' खालामनानै बारायबावगोन बायदि आसा थादों आरोना आंनि बायदिब्ला आरो नोंथांमोना बिदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोननि सिगाङाव आं बिदिनो जेनेबा माबोरै जाखो जोंनि आसामनि हालोदा आं बेखौ खोन्थाबाय थागोन बाय बाय